गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय रायजोफोर फिन खेबसे चेनेलाव सुंद'यैनो आपडेट्स लानानै फिन खेबसे फैफिनबावनाय जाबाय जायफोरा मोजां मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन थ' बिदिब्ला जागायलांदिनि आरो नोंथांमोना मिथिनो मोनखादों भिडिअआ माबे टपिकनि सायाव जानो थांगासिनो दं थौदो बिदिब्ला दिनै जोङो मोनफा मोनफा सावरायलांदिनि थ' दिनैनि आपडेट्सआवहाय जोङो सावरायनो लादों बेबायदिनो बाबु आसनिनिफ्राय लानानै मयना आसनिनिफ्राय लानानै आरो लोगोसे जोंहा बेबायदिनो CMAAA निफ्राय लानानै थ' जोङो अरुणोदयसिम दिनैहाय जोङो सावरायलांगोन थ' बिदिब्ला जागायलांदिनि गोलाव खालामला जोंहा सेथि आपडेट्सआवनो जोङो दिनैहाय सावरायनो लादों CMAAA 3.O जोङो बेवहाय एबाराव बेबायदिनो 10 लाखसो लाइमोनफोराहाय बेबायदि जोङो रां मोनगोन होननानै मिथिनो मोनदों नाथायबा जोंनियाव दासिमबो बेबायदि अनलाइन बेबायदि एप्लाइफोरा जाथ'वाखै नाथाय माब्ला जागोन थ' जोङो नेनानै थानि लोगोसे जोंहा बेबायदिनो माखासे माने आपडेट्स बेबायदि अरुणोदयनिफ्राय लानानै निजुत मयना आसनि आरो बेबायदिनो निजुत बाबु आसनि थ' गासैनिबो रांखौ मोननो थांगासिनो दङ दा जोंहा नै जुलाइ दान सफैबाय 6 जुलाइआव बाजेट जानो थांगासिनो दङ दा बे बाजेटआ जोबनायनि उनावनो जोङो माखासे मोजां खौरांफोरखौ निस्सय जोङो मोननो हागोन नैबे CMAAA आबो जोंहा बेबायदिनो मामायाहाय फोसावनानै होलांखादोंमोन थ' एबाराव 10 लाख लाइमोनफोरा मोनगोन ना प्रतिश्रुति होलांखानाय थ' निस्सय मोनगोन गोबांफ्रा जोङो बयबो रेडि जानानै थादो एप्लाइ खालामनो थाखाय जोंनियाव बेबायदिनो आपडेट्सफ्रा ओंखारबोगोन जोङो CMAAA खौबो एप्लाइ खालामनो हागोन एबारावहाय जोंहा बेबायदिनो 3.O जानो थांगोन निस्सय आरो बेबायदिनो अरुणोदयनि आपडेट्सखौथ' जोङो मोनगासिनोखा बेबायदिनो एबारावहाय जुलाइ मास मोनसेल'सै आगस्टनिफ्राय बेबायदिनो 3,000 मोनगोन होननानै जोङो मिथिनो मोनगासिनो दङ दा 3,000सो मोनो ना 1250 थाखासो मोनो बेखौ समासो खिन्थागोन आरोना दा जोंहा नै बाजेटआ फैनो थांगासिनो जोङो बाजेटखौ नेगोरनि बाजेटआ जोबनायनि उनावनो थ' जोङो मोजां आपडेट्सफोर मोनगोन आरोना थ' बाबु आसनिबो मोनगोन मयना आसनिबो मोनगोन गासैखौबो मोनजोबगोन थ' जोङो नेनानै थानि गोलाव खालामा रायजोफोर आपडेट्सआ बेसेखिनियानोमोन फाइनाल आपडेट्स मोनोब्ला नैबे बाजेटखौ नेगासिनो बाजेटनि उनाव बेबायदिनो आपडेट्सफोर फैयोबा लानानै फैगोन आरोना थ' गोलाव खालामनो सानाखै भिडिअआ बेसेखिनियानोमोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय